हेलौ दिनैनि रादाबखौ फरायदों आं जे मेरेजा ब्रह्मआ गिबि रादाबाव दङ फैगौ आसार सावनाव बारहुंखा बारनाय अखा हानाय सारअन्थाइ गोग्लैनायजों लोगोसे अख्रां सानिफ्राय खान्थाल थाइजौ नारिखल बायदि बेसादफ्राबो गोग्लैलाबायनो हागौ होननानै बोथोर बिगियाना बुहुमनि बयखौबो सांग्रांथि होदों। पाकिस्तानाव सासे आइजोआ दानसे खियाबाला खाना खिफिनानै हाय थासारि सोमजिहोदों होननानै खौराङाव मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे आइजोआ वर्ल्ड रेकर्ड लाखिनो थाखायनो बेबायदि खिफिनाय जाथाया जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दाखालि रबिबार खालि चिरांनि हाग्रामा दालाङाव गंसे बलेर' पिकआपआ मासे सैमाजों सौदावना 7 सुबुङा गोब्राबै जखम जायो। दासान्दि दान्दिसे समाव जाथाय जानाय जायगासिम न'खरनि मानसिफ्रा सफैयो। मख'नो गोनांदि सैमा बिगोमाया सोरमोन बेखौ नायबिजिरनो थाखाय न'खरनि सुबुङा पुलिसनो एफआइआर होनाय जाबाय। बिथांमोनहा गोख्रों दाबि खालामबावदों दि बिगोमाखौ मोनोब्ला 7 दान फायखानायाव जोबथेनानै दोननांगौ। दा जखम जानाय सुबुंखौ गुवाहाटी GMCH हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय। ना कमलखातनि फेन्दाखौ नारजिजों फुदुंनानै जायोब्ला जन्दिस जानाया 100आव 80% हामनायनि आसा दं होननानै चाइनानि जिब बिगियान टिंटं लंफेनआ जोंनिसिम मिथिहोहरदों। दासान्दि मैदेरनि उदखाराव गोबां सुबुंनि न' बां खहा जानायजों लोगोसे माइ माइरंनि खहा जानायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो मैयासो माथिदलायाव गंसे न'खराव मासे मैदेर बिमाया गावनि 3 फिसाफोरखौ लाफानानै 3 दाउ बिमानि बिदैखौ जानानै थाङो। बे जाथाय जानायाव न'खरनि सुबुंजों लोगोसे गामिनि रायजो राजाफ्रा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। दा दाउदैखौ मोनफिननो थाखाय न'खरनि मानसिफ्रा BTC सरकारनाव मिडियानि गेजेरजों मोनफिननो खावलायहरदों। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनाफारा गामिनि नारला डाक्टार थुलसि गब्लं बसुमतारिनि उन्दैसिन फिसाज्लाया फ्रिजनि दै गुदुं लोंना बाब्राब जानानै जायगायावनो जिउ खहा जायो। फ्रिजआव दोननाय दै गुदुंखौ लोंनानै बोरै बिदि जानो मोनखो होनना रायजोफ्रा सोमोनाङो। खिग्रमाया मानो खिखौल' गुरो आरो खिखौ मानो इसेबां मोजां मोनो? हा सिङाव लांनानै मा खालामहैयो बेखौ आनजाद नायनाया सोलिगासिनो दं। थांनाय बोसोरनिफ्रायनो बयनिबो न'खराव फायखाना जाजोबनायनि जाउनाव खिग्रमाया खि उरनो मोनैनि थाखाय कर्टआव केस होनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। मैया लकसभा बिसायख'थिखौ लानानै हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव दावराव दावसि जानायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जादों। बेबायदिनो मैयासो प्रमद बर'नि बडिगार्डआ क'क्राझार सहरनि हाइरड सेरनि गंसे दखानाव गावनि सिलाइखौ दोनथ'ना साहा लोंबाय थादोंमोन। बे समावनो हाग्रामा महिलारिनि गारिया फैबाय थादोंमोन। साहा लोंबाय थानायखौ नुसनहरनानै हाग्रामा महिलारिनि बडिगार्डआ गारिनिफ्राय ओंखारनानै दोनथ'नाय सिलाइखौ लांनानै थाङो। मख'नो गोनांदि सिलाइ लांजानानै गोदाव सोराव जायो आरो लंपेन्टआव हासुलानानै लाजोबो। दासान्दि हाबा जाखानाय हिन्जाव आरो हौवाफोरनि दोनखारलायनाया बारानिफ्राय बारा जागासिनो दं। बेखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मोनसे गोदान आयेन फोसावनाय जाबाय। बेनो जाबाय हाबा जाखानाय आइजोफोरनो एन्ड्रइड मबाइल होनायखौ बन्द' खालामनाय जासिगोन। जायफोर हाबा जाखानाय आइजोआ एन्ड्रइड मबाइल लागोन बेखौ 50,000 जुरिमाना फोनांनायजों लोगोसे 5 बोसोर जोबथेसालियाव जोबनानै दोननाय जागोन। जुदि बेजोंबो जायाब्ला जाय आइजोआ बबेयावबा दोनखारलांगोन बेखौ हमनो मोनोब्लानो मोसौनि खोमैयाव गानहोग्रा चाइनानि टिंटं थांथां थंथंपे होननाय जायगायाव खेरेन्दाय आरो ट्रेनजों सौदावना गोबां सुबुंनि जिउ खहा जायो। मख'नो गोनांदि
세련되게 हरखाब खाथियाव मानबायबोनायाव बे जाथाया जानो मोन्दोंमोन। बे जाथाय जानायाव चाइनानि गोबां सुबुंफ्रानो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। थांनाय समबारखालि जिखनजरा गामिनि सासे बोराया बांद्राय गरम जानायनि थाखाय सिलाइ सेरनि फांसे आवजार बिफाङाव जिरायबाय थाफैदोंमोन। बे समावनो बारहुंखा फैनानै बोरायनि गामसाखौ बुखारलाङो आरो गामसाया बिफां दालायाव थाबथाहोयो। राहा गैयैलाय बिथाङा सिलाइ दैयाव गोजोमनानै थाबाय थानांगौ जायो। सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला बोराया हरनि 8 बाजियावसो न'आव सौफैदोंमोन होननानै मिथिनो मोनबावनाय जायो। क'क्राझारनि मुंदांखा बाजै हटेलाव दानिया दाउ खासि, अमा खासि, बोरमा खासि मोनजानायजों लोगोसे ना खासिबो मोनजायो होननानै जों खौराङाव मोननाय जादों। जायफोर बिथांमोनहा ना खासिखौ जानो गोसो दङ बिथांमोना थांनानै जाहैनो हागोन होननानै जोंनिसिम खबर सफैदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ साफ्रोमबो आइजोफोरनो जि दोननो थाखाय गंफा गंफा खानजं हरनाय जागोन होननानै बुंदों। बिथाङा बुंबावदों दि खानजंजों लोगोसे गंफा गंफा खायथा हरफाबावनाय जागोन। ओरैहाय हाग्रामा महिलारियाबो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो ना गुरनो थाखाय गंफा गंफा जेखाइ हरनाय जागोन होननानै बुंदों। बिथाङा बुंबावदों दि जेखाइजों लोगोसे थिमि गंफा गंफा जदा हरफाबावनाय जागोन। दाखालि बासबारिनि सासे आइजोआ खिखरसा जाना मास मोनसे खिनो हायै जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि खिबाय थानाय समाव अखा खोरोमना होनायाव बाग्रावना खिया गयो होनना खोनानो मोननाय जायो। थांनाय मंगलबारखालि क'क्राझारनि गंगा हल सिनेमा हलाव सिनेमा नायफुबाय थानाय समावनो सासे बुरिया खिफिनानै होनायाव गम होदोंमोन साननानै गासैबो मानसिफ्रानो खारलाजोबो। बे होंगो दोंगो खारनायाव 7 सुबुंनि जिउ खहा जायो आरो माखासेया गोब्राबै जखम जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला दासान्दि खिफिग्रा बुरिया खारखोमानानै दं। दा पुलिस बिफाना बुरिखौ हमनो थाखाय नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दं। गाबोन सावथुननि फेस्ला दिन्थिगिरि फैलाजे बरगयारिया मंगला जरा ओनसोलाव दावबायफैगोन। बिथाङा फैनानै फायखानानि फारसे सार्भे खालामफैगोन। जायनि फायखानायाव खिया बांसिन जायो बियो सरकारनिफ्राय 50,000 अनसुंथाइ मोनगोन होनना खोथा होलाङो। गोजोन्थों रायजोफोर।